समाव नोंथांमोननि स्थितिया माबायदि? दिनै माने दिनैनो जोबथा इलेक्सन केम्पेइननि दिना समायाबो जोब्बाय 3टासिम आरो आङो जिखिनि नुबाय गसाइगाव समस्तियाव सानब्रै आङो कन्टिनिउ केम्पेइन खालामगासिनो दङ। बेवहाय आं जिखिनि नुदों BPF हान्जाया देरहानाया खाथां। गासिबो जाथि जनगोष्ठिया जोंनि BPF हान्जाखौनो मदद होनो ओंखारबोदों बांसिनानो। दिनै आसामनि चिफ मिनिस्टाराबो फैदों होननाय खोनादों आरो आगोलनि चिफ मिनिस्टार सर्बानन्द सन'वाल बा केबिनेट मन्त्रि दिल्ली गभर्नमेन्टनि भारत सरकारनि बा गोबां मन्त्रि MLAफोर फैदों BJPनि। खिन्थु आं जिखिनि नुदों बे UPPLनि जिथु केन्डिडेट मा नाममोनलाय जिरन मुसाहारिया देरहाया। जोंना फायदा जागोन कंग्रेसजों आरो जोंजों। UPPLआ 3 नाम्बारावसो। जेन' जों BPF हान्जाया देरहानाया खाथांसै। BPFनि लिडारशिपआवनो सरकार दाफिनगोन जोङो बास। जिथु BTCआव मोनखानाय पावारा गोमालांदों बेखौथ' ना जोङो प्रमद बर'आ BTCनि मोनखानाय पावारखौ सेस खालामनानै लाबाय आरो बर' जाथिखौथ' सेस खालामखाबायानो बियो। जाथिखौनो सेस खालामबाय आरो बे मानसिया दिनै सोरबा आदिबासिनि खोथा सोरबा मुस्लिमनि खोथा बा गासिबो जाथि जनगोष्ठिखौ समानै अधिकार होगोन, समानै माने दावगा होगोन बेबायदि जाहाथा खोथा बुंलाबायदों। जाय मानसिया बर' जातिखौ फाननानै सेस खालामबाय बे मानसिया बोरै सोरबा मुस्लिम सोरबा बेंगलि सोरबा आदिबासि सोरबा गरखानि खोथा बुंनो समाया बियो। जातिखौनो सेस खालामखाबाय आरो जों बुंगोन प्रमद बर'आ BTCआव जेसेबां दिन चिफ जानानै थागोन बर' जातिया सेस जालांबाय थागोन। बे समाव गसाइगावनि BPF सापर्टारफोरखौ नोंथाङा मा खावलायगोन? गसाइगाव समस्तिनि 28 नाम्बार गसाइगाव समस्तिनि जेसेबां जाथि जनगोष्ठि दं बिथांमोनहा जोंखौनो जिहेतु आगोलावबो देरहासार खालामखादों BPFखौनो गसाइगावनिफ्राय। एबारबो जोंनि BPF हान्जानि गासै मावथि आरो लिडारफ्रा बयबो अनेक गोसो होनानै मावथाबगासिनो दङ आरो बेखौ नायनानै जोंहा मोनसे बिसासाव फैदों गासिबो जाथि जनगोष्ठिया जोंनि BPFखौनो देरहासार खालामगोन। बेनि थाखायनो आङो गासिबो रायजो राजाखौ खावलायबाय नोंथांमोना आगोलाव जेरै जोंखौ मदद होदों बेबादिनो मदद होफिनगोन।